हेल' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय एबा नुवाखैबाबो नोंथांमोनहा नागिरबा नुनो मोननाय जागोन डिसक्रिप्शनावबो लिंक होनाय जादों बे भिडिअनि नाथाय दुखुनांथाव खौराङा बेसोदि बे भिडिअआव फाव खालामनाय फावखुंग्रि बिनानावा दा जोंनि गेजेराव गैलिया नंगौ नोंथांमोना थिगखौनो खोनादों बिथांनि मुङा जादोंमोन जनालि बर' आरो बिनानावा गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय लखिमपुर खालामनि गालसिरा गामिनिमोन बिथाङा सासे फरायसाबोमोन जेराव बिथाङा TDC फार्स्ट इयाराव फरायगासिनो दंमोन आरो मिथिनाय बादिब्ला बिथाङा थांनाय 19 मे अक्ट'खालि बेलासि समाव गावखौ फोजोबना लादो होननाय नाथाय जाहोनखौ जों दासिम मिथिनाय जाथ'वाखै जेखिजाया मा बुंबावनो बिनानावनि थाखाय जोङो एबा जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय जाहाथे आलो गोजोनै बिथांनि जिउमाया इसोरनि खाथियाव जायगा मोनहैयो दा बिथांनि बे अबथिरा गोमालांनाया जोंनि थाखाय गोबां दुखु आरो खहा खालामलांबाय मानोना बिथाङा जाखांफुनाय आर्टिस्ट हिसाबै जौगाबोबायमोन बावैसो सिगाङाव नुनाय भिडिअआ बैराथि प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों दिहुनजानाय एलबाममोन आरो बेजों लोगोसे गोबां बिथाङा शर्ट्सफोर आरो एलबामफोर ट्राइ खालामगासिनो दंमोन नोंथांमोनहा नागिरबा एबा जानो हागौ नोंथांमोनहा गोबां बिथांनि फलोवार जानो हागौमोन दा बे खौरांखौनो नोंथांमोननिजों लोगोसे शेयार खालामनाय जादोंमोन आरो जोबनायाव बिथांनि जिउमा आरो न'खरनि जानानै फिन खेबसेबाव बिथांनि जिउमा आरो न'खरनि थाखाय जों इसोरनि खाथियाव नैबे चेनेलनि गेजेरजोंबो आरज गाबनाय थाहरबाय दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन जोंनि बिथांनि सायाव जिहेतु जोङो नुगासिनो दंमोन बर' आर्टिस्ट एबा बर' एलबाम बा बर' सावथुन मुलुगाव बिथांखौ जोङो मोनसे मोजां बिथांनिफ्राय जों मोनसे मोजां एलबामफोर मोनगोन जों बेखौ मिजिं थिबाय थादोंमोन नाथाय जोंनि बे मिजिंखौ आसखान्दा खालामलांबाय बिथाङा जेखि जाया मानो एसेनोसै गोजोन्थों।